खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय जाबाय लोगोसे नोंथांमोननि आरज गाबनायजोंनो जोंनि आइनि अपारेशनाबो मोजाङैनो जोबनानै थांबाय बिनि थाखाय गासै एसबी बड निउज चेनेलनि नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय नोंथांमोननि माखासेया मिथियामोन जानांगौ जोंहा आइनि अपारेशन जादोंमोन बिनि थाखायनो आं निउजखौ रेगुलार हरनो हायाखैमोन जों थांनाय समबारावसो हस्पिटालनिफ्राय रिलिज जाबोदों दा आं निउजखौ रेगुलार हरफिननो नाजासिगोन बेजों लोगोसेनो आं साननैसो नुजानानै बुंथ'नो हानाय नङा आरो गाबोननि भिडिअआव आं नोंथांमोननो जोंनि आइखौ दिन्थिनो नाजासिगोन गोजोन्थों इन्डियानि गिबिसिन ग्लास स्काई वाक एबा ग्लासजों बानायनाय अख्राङाव थाबायग्राखौ सिक्किमाव बानायसिगोन बे ग्लासजों बानायनाय अख्राङाव थाबायग्राखौ सिक्किमनि पेलिंआव बानायनाय जागोन आरो बेनि सोरगिदिं हिमालय हाजोनि समायना नुथायखौ मोजाङैनो नाहरनो हागोन बे ग्लासजों बानायनाय अख्राङाव थाबायग्रा लामाया सेन्ड्रेजिक मुसुखानि उल्था दिगाव थागोन आरो बेनिफ्राय टेस्टा आरो रंगित दैनि समायनाखौबो मोजाङैनो नाहरनो हागोन बिहाराव आरो खेबसेबाव नीतीश कुमारनि सरकार बिहारनि एसेम्बली इलेक्शनाव नीतीश कुमारनि एलायन्स एनडीएआ गासै 125 सिट्स मोननानै देरहानो हाबाय बिथांनि अपोजिशनाव दंमोन आरजेडीनि लिडार तेजस्वी यादव जाय लालु प्रसाद यादवनि फिसाज्ला बिहाराव गासै 243 सिट्स दं आरो बेयाव देरहानो थाखाय गासै 122 सिट्स नांगौमोन बेनि मादाव एनडीए नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्सआ 125 सिट्स मोननो हादों आरो एमजीबी महागठबंधनआ 110 सिट्स मोननो हादों आरजेडीआ गासै 75 सिट्स मोननो हादों बीजेपीआ गासै 74 सिट्स मोननो हादों जेडीयूआ गासै 43 सिट्स मोननो हादों आईएनसीआ गासै 19 सिट्स मोननो हादों एलजेपीआ 1 सिट मोननो हादों आदार्सआ 31 सिट्स मोननो हादों एनडीए नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्सआव बीजेपी जेडीयू आरो आदार पार्टिसनि एलायन्समोन आरो एमजीबी महागठबंधनआ आरजेडी कंग्रेस आरो आदार पार्टिसफोरनि एलायन्समोन आईपीएल 2020 फाइनालाव मुम्बाइ इन्डियान्सआ दिल्ली कैपिटल्सखौ 5 विकेट्सआव फेजेननानै आईपीएल 2020 टाइटेलखौ मोननो हाबाय बिथांमोनहा 5थि खेबनि थाखाय बे टाइटेलखौ मोननो हादों आईपीएल 2020आ 19 सेप्तेम्बरनिफ्राय 10 नभेम्बरसिम यूएईआव जादोंमोन देग्लायनि दिवालीया गुबुन बोसोरनिख्रुइ एसे आलादा जागोन नेशनेल ग्रीन ट्रिब्युनेलआ देग्लाय दिवालीयाव बम एबा पटका बाहायनायखौ बन्द खालामनो बावैसो सिगांनो बिथोन होखादोंमोन बेखौ नोजोर होनानैनो पल्यूशन कंट्रोल बर्डआ आसामनि गुवाहाटीआव पटका फाननाय आरो बेफ्रुहोनायखौ 30 नभेम्बरसिम आबुङै बन्द खालामनानै होबाय मानोना एयार क्वालिटी इंडेक्सनि रिपर्टनि बायदिब्ला गुवाहाटीनि बारहावाया गोबां गुबुंले बेजों लोगोसे पटका बेफ्रुहोनायजों मोनसे बिस गोनां केमिकेल ओंखारो जाय कोविड-19 पजिटिभ जानाय बेरामिफोरखौ थोंजोङैनो गाग्लोबो मख'नो गोनांदि पल्यूशन कंट्रोल बोर्ड आसामा गुवाहाटीनि अनगा गुबुन जायगाफोराव ग्रीन क्रेकार्स एबा आबहावा गुबुंले जायै बेफ्रुहोग्राफोरखौ दिवालीनि समाव मोनानि 8 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम बेफ्रुहोनो हागोन होननानै फोसावदों ग्रीन क्रेकार्स जाय बेफ्रुहोग्रानि पेकेटाव लिरखानाय थागोन बेनि अनगायैबो छठ फुजायाव फुंनि 6 रिंगानिफ्राय 8 रिंगासिमनि गेजेराव ग्रीन क्रेकार्सखौ बाहायनो हागोन आरो क्रिसमास आरो गोदान बोसोरनि रंजानाय फालिनायाव हर गेजेरनि 11 रिंगा 55 मिनिटनिफ्राय 12 रिंगा 30 मिनिटसिम ग्रीन क्रेकार्सखौ बेफ्रुहोनो हागोन बेफोर गासैबो नियमखौ गोख्रोङै मानिहोनो थाखाय आसाम सरकारा मोनफ्रोमबो जिल्लानि डीएम आरो पुलिसखौ पल्यूशन कंट्रोल बोर्डनो सानफ्रोमबोनि सायाव लानाय एक्शननि रिपर्टखौ दैथायहरनो थाखाय बिथोन होदों लाइफ इन्सुरेन्सनिफ्राय रां मोननो थाखाय बिफायानो गावनि असे फिसाज्लाखौ लैथोआव गारहरदों बे जाथाया चाइनानि हाइकु सिटियाव जादों फिसाज्लाया खर' थिक नङामोन बिनि मुङाव दोननाय लाइफ इन्सुरेन्सनि रांखौ मोननो थाखायनो असे बिफायानो गावनि फिसाज्लाखौ लैथोआव गारहरदों आरो बिफाया पुलिस थानासिम थांनानै लैथोआव गलांदों होननानै रिपर्टखौ हैदों उनाव चाइनानि पुलिसआ लैथो जिंनि आरो जाहाजनि सीसीटीवीआव बिफायानो गावनि फिसाज्लाखौ दैयाव गारहरनायखौ नुनो मोन्दों दा बे केसआव हौवासा गथ'नि बिफा आरो मदद होग्रा नखरनिनो सासे मानसिखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो
आसामनि सैनिक स्कुल गवालपारायाव गिबि खेबनि थाखाय हिन्जावसा फरायसाफोरखौ एडमिशन होसिगोन। अदेबानि सैनिक स्कुल गवालपारायाव हिन्जावसा फरायसाफोरा फरायनो थाखाय मुं थिसन्नो हासिगोन। सिगाङाव हौवासा फरायसाफोराल' सैनिक स्कुल गवालपारायाव फरायनो थाखाय मुं थिसन्नो हायोमोन। दा हिन्जावसाफोराबो एकाडेमिक सिजन 2021-22 निफ्राय क्लास 6 आव एडमिशन लाहैनो हासिगोन। बे स्कुलाव एडमिशन मोननो थाखाय 2021 नि जानुवारि 10 आव मोनसे अल इन्डिया एन्ट्रेन्स एग्जाम जागोन। बे एग्जामाव उथ्रिसारनो हायोब्लानो एडमिशनखौ मोननो हागोन आरो बे एन्ट्रेन्स एग्जामखौ नेशनेल टेस्टिं एजेन्सि NTA आ खुंगोन। 2021-22 एकाडेमिक सिजननि एडमिशन फर्मखौ www.aissee.nta.nic.in आव हगारखाबाय आरो एप्लिकेशन फर्मखौ जमा होनायनि जोबथा साना 19 नभेम्बर 2020। आसामनि मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया कामाख्या मन्दिरनि थाखाय गासै 30,70,70,000 रांनि प्रजेक्टफोरखौ बेखेवबाय। बे प्रजेक्टनि मादाव गंसे माल्टि लेभेल पार्किं जायखौ लुखांबाय आरो गुबुन माखासेखौ बानायगासिनो दङ। थांनाय 4 नभेम्बराव मुंदांखा निउज चेनेल रिपाब्लिक टिभिनि एडिटर इन चिफ बिथां अर्नब गस्वामीखौ न'निफ्रायनो महाराष्ट्र पुलिसआ इन्टेरियर डिजाइनार आनवी नेगनि सुइसाइड केसआव एरेस्ट खालामदोंमोन आरो 14 साननि थाखाय सोंनाय फिननाय लानो जुडिशियेल कास्टडियावबो दैथायहरदोंमोन। बिथां अर्नब गस्वामीआ बेलनि थाखाय बम्बे हाइकर्टआव फाइल खालामदोंमोन, नाथाय बम्बे हाइकर्टआ बिथांनि फाइलखौ रिजेक्ट खालामदोंमन। दा बिथाङा बेलनि थाखाय सुप्रिम कर्टआव पेटिशन फाइल खालामबाय। बेनि अनगायैबो मुम्बाइ पुलिसआ रिपाब्लिक टिभिनि डिस्ट्रिबिउशन हेड घनश्याम सिंहखौ मैया TRPनि थगायनायनि केसआव हमबाय। जम्मु एन्ड काश्मीरनि शफियानाव सिकिउरिटि फर्सफोरा 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। शफियान जिल्लानि कुटपरा जायगायाव उदखारि थानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामनायाव सिकिउरिटि फर्स आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। बेयावनो 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियाआव दासिम 86,32,410 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,27,554। हामनाया गासै 80,08,085। आसामाव दासिम 2,09,388 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 2,02,468। दासिम 5,965 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 952। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 5 जिउ गोमादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।